हेलो भिवार्स वेलकाम बेक टू माय चेनेल। दिनैहाय आं फुङावनो अमाजोंनो भिडिअ लाबायनि। एक्चुअलि बेजों फट' लादोंमोन आङो, इनिफ्राय आदार होदोंमोन बे अमाया आंनि आरो बिनिफ्राय बेखौ गाबोन फानसिगोन, बिनिखायनो फट' लादोंमोन आरो। नैबे फिसा फिसा मानैया मादै लांहानि आरो बे गिदिर मासेया आंनि। जिहेतु इखो 9 मान्थानो आदार होबाय, फेदेरबाय, फोलावबाय, फिसिबाय आङो, बिनिखायनो एसे अनखांखांबो मोनदों। बेनिफ्राय गाबोन हरसिगोन बे अमाखौ, बिनिखायनो फट' लादोंमोन नालाय एसे भिडिअबो खालामबाय आङो। आरो नै मासेयाबो मादै लाङानि, बिसोरजों जानो खारफाबोबाय थायो बियो गावनिखौ जानो गारनानै। बेखौनो आं फुङावनो भिडिअ लासाबबाय दिनैनि ब्लगाव। आरो आङो जाखां लोंखां नै दा थांगासिनो नलबारियावहाय आंनि दखाननि ब्लाउसनि कानिफोर लायनो। आं फार्स्टआव बांसिनानो ब्लाउसनि जिफोरखौ बा ब्लाउसनि कानिफोरखौ जोंनि मुसलपुरावनो बायोमोन। बिनिफ्राय मुसलपुराव दाम बारा जाहैयो, हलसेलाव लाबोबा एसे खमावनो मोनो। बिनिखायनो आङो नलबारियाव खेबसे मेचिन लांनो फैनाय भाजिनो बेफोरबायदि हलसेल दखाननिफ्राय जि लांदावनानै आङो दानिया नैबे मुन्ना बटम स्टरनिफ्रायनो लांबाय थायो आरोना। गासैबो ब्लाउसनि लाइनिङानो जा, जि कानि एभ्रिथिं बेवहायनो मोनजोबो। बाट दिनै सानडेमोन, बिनिखायनो बन्द आरो गासैबो दखानानो। सोंनानैबो फैनाय जादिया, कन्टेक्ट नाम्बारबो दंखायोमोन आंनियाव। बेनिफ्राय फुल जाबाय सानडेआव फैफ्लांना लानानै, जिहेतु आंबो सानडेआव रेस्ट मोनो नालाय बिनिखायनो फैदोंमोन। बेनिफ्राय बिशालावसो हाबफैबाय, बेनि खाथिनि नलबारिनिनो बिशालाव एसेमान शपिं खालामनायसै निजिनि थाखाय। ड्रेस नायबाय आङो, बेनिफ्राय बेवहाय ड्रेस लानायसै। न'निफ्राय ओंखाम जाबोनाय जायाखैमोन, फुङावनो फैनाय जादोंमोन थाब थांफिननानै दखान खुलिहैनांगौ होननानै। बेनिखायनो चावमिनखौनो अर्डार खालामना लाबाय निजिनि थाखाय आरो बेनि भागोखौबो जाहरबावबाय आरो। बेनिफ्राय बियो बिल पे खालामगासिनोमोन, आंहा नेगासिनो नै। थफ्ला थफ्लि लानानै एसेमान पेकिंबो खालामनानै लाबाय आरो बेयो बिशालाव शपिं खालामनायनि थफ्लाया। नैलाय बियो बिल पे खालामनानै मोनफैबाय। बिनिफ्राय जोङो ओरैनो सानडेआव थांगारनाय जाबाय, जास्ट शपिं मलावसो ओरैनो फैसा गारनो थांनाय जाबाय आरो। बेनिफ्राय गिदिंबोफिनबायमोन अखानायै फुङाव आरो नैया अमाखौ लांनो फैबाय बेफारिफोरा। बेनिफ्राय बाबाया लाबोगासिनो नैया, दादैयाबो नेगासिनो दरखंआव, ओमफ्राय बाबाया हमनानै लाबोगासिनोमोन। एक्चुअलि आं बेखौ 9 मान्थानो फिसिबाय, एसे गोबाव फिसिबाय थाला होननानै हरनायसै आरो, नङाब्ला देरबावगौमोन बियो। दासो देरफुदोंमोन नैया, नायनो हायो नोंथांमोना, आंनिनो निजा आरोना। गोदान मासे लाबावनोसै होननानै बे मासेखौ आङो फानहरबाय। फुङावनो इनो लांनो फैबाय बिसोरो, बाबाया लामासिम हमना दोनहैबाय। बिथिंजाय आरो मादैया आंनो अमानि फैसाखौ सानना फैबाय नै आंनि आखायाव। बाट बिराद अनोमोन, बे मासेखौ बिराद अननाय जादोंमोन नालाय गोसोखौ मोजां मोनाखैमोन आङो। दसेनो माने फानहरनाय टाइमाव जेबो मोनाखैमोन, फैसाखौ लाखांनानै मुड अफ जाजोबदोंमोन आंनिया। एखेबारे दुखु नांदों आरो, जिहेतु माबा मोनसे मुं दोननानै फिसियोब्ला, आंनि अमाखौ ददे नाम दोनदोंमोन नालाय आङो। बेनिफ्राय ददे होनबानो बिराद बिदिनो लिंबाबो आदार जानाय मानाय, गाबज्रिबानो फैनाय बेफोरबायदिमोन। बांद्राय अख्राबो नङामोन आरो, खायसे अमाफोरा अख्रा थायो। बेनिफ्राय बोरैबाबो मोनदों, मुड अफ जानानै आंना अमानि थाखाय फार्स्ट टाइम मोदै गबाय आरोना। सिगां बेफोरबायदि जायाखैमोन, एबारसो फार्स्ट टाइम। बिनिफ्राय एगेन फैफिनबाय दिनैहाय नलबारि, अमाखौ फानखांनानै बेनि फैसाजोंनो एसेमान जि लांनोसै होननानै। बेनि अमानिबो फैसा आरो दंखायोमोनबो, अब्लाबो नै दिनैहाय खुला आरोना मुन्ना बटम स्टरा। कल खालामनानै फैनाय जादों, कन्टेक्ट नाम्बार दंमोनब्लाबो बेनि सानसे सिगां सानडेआव फैनायाव कल खालामनाय जायाखैमोन। ओरैहाय नै ब्लाउसनि कानिफोरा जा नांगौ मोनजोबखायो आरो बेवहाय मोजां। आङो बेवहायनो बांसिन लांनो फैयो दानिया। नैबेफोरखौ लाबायमोन आरो आङो, लाइनिंबो लाबाय, नैबेबो गल्डेन कालाराबो। नैबेथिंजायबो ब्लेक कालारसो, लाइट ग्रिन बायदियाबो, बेयो दिसाकानिमोन। बे ब्लेक कालारजों बे मोनसे कालारा जा नांगौ मोनजोबखायो फारसेनिफ्राय। नै बेवहायबो जा मोजां दंमोन, बाट थांबाथाय आन्दायनानै नायै आन्दायबोयो। आं बेफोरखौ लाबोसै। क्लास होनो थाखाय बांसिनानो आंनो लाइनिं नांगौ जायो आरो निजि बानायनो होननानै गांनैसो ओरैनो सिम्पोल कानिखौनो लानानै फैबाय आङो। उनाव बेफोरखौ लांनानैबो डिजाइन खालामनानै सुहैगोन, डिजाइन खालामनानै सुनो सानो। बाट
कास्टमारनि सुनायावनो आरो स्टुडेन्टफोरखौ क्लास खालामनायावनो गोसोबायदि डिजाइननि सुनानैनो फाननो मोनाखै आरो नङाब्लाथाय आं जा सुयो भिडिअ'आवनो होजोबखागोन। बेनिफ्राय बेखिनिखौनो लासाबबाय आङो कानिखौ। बेनिफ्राय मानसिनि गेजेराव भिडिअ' लानायखौनो लाजिनायानो दाबो खारबाङा आंनिया। बेनिफ्राय रिसिप्ट लिरना होबायमोन, बिलखौ पे खालामबाय, थफ्लाखौ लाबाय मुन्ना बटम स्टरनिफ्राय जिखिनि नांगौ आंनि दखानाव। बेनिफ्राय लानानै एगेन नैया थफ्ला थफ्लि लाना बाइकजोंनो फैफिनबाय न'आव आरो बेलासे दखानावहाय हाफ स्लिभ ब्लाउस गांसे बानायबाय। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो। बाय बाय। आरो नेक्स्ट भिडिअ'आव फिन लोगो मोनफिनबावगोन।